তিনি जों Korbuk Division Parti IPF tenenggai total regional committee जों मियानि सिबिनो खानान जेंखा सिनि high level ni निर्देश बाय थानाय 28 तारिखआव सिनि कासे CHT meeting माने करे सिनि high level ni common जे जत division no অঞ্চল বা regional committee খাवै बंनो जों लिस्ट मा पाथंनाय के अमो हेकेनो जों Korbuk division bo मियानि सिबिन जों जेंजाखा मिया पुइलाव जों टोटेल चिनि Korbuk division आन्दाराव Korbuk block आन्दाराव 22टा पंचायत सिलासरी ब्लक आन्दाराव 8टा पंचायत चिनि पार्टी IPF Korbuk division आन्दाराव 30टा पंचायत खबजागो और 30टा पंचायत मियाव पुइलाव जों 1 नम्बर आरो 6टा पंचायत खबजागो आरो जों मिया खलायका तिनिखे जों 3 बैसा चिनि जतनबारी रेंज बाय Korbuk अमनो बेस खायै तीनोर टोटल 9टा पंचायत 2टा रिजनल कमिटी माने 2टा अंचल कमिटी तीनोर खाजाका के अमा हेकेनो जों अंचल खामन करे चिनि पार्टी IPF तिनि हाई लेवल नि बरो जारा ऑब्जर्वर डिस्ट्रिक्ट ऑब्जर्वर रो बरो फाइपिनाय जों बावनो बुसकां चिनि रिजनल कमिटी जत प्रेसिडेंट सेक्रेटारि जों बरो मालायने बरो रो तीनोर मीटिंग खाबेफिनाय के चिनि पार्टी IPF तिनिगै चिनि जारा तिनि नो रिजनल कमिटी खाजोंमानि जारा प्रेसिडेंट सेक्रेटारि माने रनो बंनो आं पाइपलाय हामबाय खाखायो बंनि बिसिङाव चिनियो Korbuk division पार्टी IPF ताइसा हाय आगामी दिनो ताइसा तांगांगै जों बासा फिमाने हने जों खाखाय कायबेसे पंचायत तिनि कमिटि सामजाखा तिनि तो 3 नम्बर दंगो 5टा पंचायत 4 नम्बर अंचल दंगो 4टा पंचायत टोटल 2टा रिजनल कमिटी बरनारो 2टा 9टा पंचायत दै खाजागै दं कमिटि सामजाक माने बुसकांगो ताम सामरक खालायनायनि बागै नाहार मनो चिनि बुसकांगो जाहाथे चिनि तिप्रालेन कंनो सिंताइबो पाराव तेबो पुसगुना बागै जों अमा केनो थानाय पूर्व दिल्ली दरना हिंदी थानाय ते सागो जों थाङै फायो अमा केनो राजनीति रुगो पैसा पार्टी IPF दङबा आगामी दिनो चिनि पार्टी IPF तिनि हतेबो जों BC इलेक्शन बारबार खायदिनि जों चिनि सेंट्रल लेवल हते बारबार उनको खलायजांना थाङै दङ अ BC इलेक्शन मोजिंया चिनि पार्टी IPF तिनि बो तिया नाबो तिया चिनि Korbuk division नि